जों दिनै आसामनि मोन 8 थागिबि जनजाति सुबुंनि साहित्य सभा जेरै बर' साहित्य सभा, मिसिं साहित्य सभा, कार्बि साहित्य सभा, राभा साहित्य सभा, देउरि, डिमासा, तिवा आरो गार' साहित्य सभा मोन 8 साहित्य सभानि मोनसे जथाय आफाद। बे आफादनिफ्राय बर'लेण्डनि जि चिरांनि रानिखाता बे हाग्रामा ओनसोलनि न' बां सिफाय जानानै सिलिंखार खालामजानाय बर' थागिबि बर'फोरखौ जनजातिफोरखौ खबर लानो फैदों जों। हाजो हायेननि गासै साहित्य सभानि मानसिफोरा लोगो नांनानै थ' बेयाव नुनानै जों सोमोनांजादों जे थागिबि बर'फोरा दाबो बेबायदि आलाय सिलाय जादों। बर'फोरा मोनथाम सुक्ति खालामबाय बिएसि, बिटिसि, बिटिआर। बिनि उनावबो मानो बेबायदि गोदाव सोराव जानो गोनां जादों बेखौ जोङो सोमोनांजादों। हाजो हायेननि कार्बि आंलंनिफ्राय फैदो कार्बि साहित्य सभानि एक्स प्रेसिडेन्ट, दिनै डिमा हासाव हाफ्लंनिफ्राय फैदो डिमासा साहित्य सभानि, गार'फोर फैदो गार' साहित्य सभानि, तिवा दोङो, देउरि दोङो, मिसिं दोङो, सोरबा सोरबा फैनो हायाखै। जों सोमोनांदो बेयाव मानो बेबायदि जाखो। थ' जोङो जोंनि हायाव हादोराव थांना थानांगोन, बे मोन्थाया जोंहा दोङो। फरेस्टनिबो मोन्थाय जोंहा दोङो, किसुमान आयेन कानुननि खोथा दोङो। बे आयेन कानुननि गेजेरजों जों थांना थानायनि राहाखौ दिहुननांगोन। थागिबि बर' जनजातिफोराबो थांना थानांगोन आरो हादोरनि सम्पति हाग्रायाबो बासिना थानांगोन। बे मोननैखौ मिलायनानै आसाम सरकार, बिटिआर सरकारा मा खालामो बेखौ जों रायज्लायनानै बिथांमोननो जनायनो थाखाय मिथिनो फैदो आसलथे मा जामारदो। जुदि थारैनो हा गैथारि बेयाव आलाय सिलाय जाफैनायफोरा हा मोननांगोन। बहा होयो बे बिटिआर सरकारनि बिबान, आसाम सरकारनि बिबान। आयेनगत भाबै बेबस्था खालाम। थ' जों बे खोथाखौ दिनै टिभि पेपाराव मोनबाय थानानै जों गोबाव जाबाय फैनो हायाखै। खिन्थु दिनै फैना नुनानै जों मिथिबाय नंगौ जोंनि मानसिफोरा आलाय सिलाय जादों। बेखौ माबोरै जों सुस्रांनो हायो बेनि बेबस्थाखौ जों आसाम सरकारनो फोरमायगोन, भारत सरकारनो फोरमायगोन, बिटिआर सरकारनो फोरमायगोन, बेखिनियाल'। होखारनोबो हाया, हागोन नामा? गतिके जों बुंनो हायो, दुखु सुखुखौ मिथिनो फैदो। मिथिनानै जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जनायगोन जे बर'लेण्डआव बेबायदि बर'फ्रा आलाय सिलाय जादों, बिसोरनि बेबस्थाखौ राहा लानांगोन। हारियाबो थांना थानांगोन, जातियाबो थांना थानांगोन, हादोरनि सम्पतियाबो रैखा जानांगोन। बेबायदि पलिसि आसाम सरकार, बिटिआर सरकार लानायखौ जों लुबैगोन आरो।